जुदि अबराव अमा बेदर जायोबा हारसाया दाउ जायोबा एबा सोरबा मोखौ जायोबा गाव गाव धर्मनि बे ट्रेडिशनेल मुस्लिमनि मस्जिदखौ जों मानिया इसोरनि आल्लाहखौ जों मानिया इसोरो जोंनि भगबानखौ मानिया किन्तु जोंनि गथ'आ स्कुलाव थांनाया बिसोरनि गथ'आ स्कुलाव थांनाया सोर पिस फरायगोन सोर बेकवार्डआव थांगोन जोंसो बे जोंफोरा आरो पपुलेसनावबो खम जोंफोरा हारसाफ्रा माला गावसोरदो गाव गोरियादो नांलायफ्लाना स्लेब साइड जानांगोन न बर'फ्रा जोंनि एग्जामा खाथि मोनफैलायबाय आं नाम बुङा बेखौ मा एग्जाम होनना बुङो बिसोरनि एग्जाम खाथि मोनफैनायखाय ओइ जते तते घुरिना थाखिबि गोदोर गोदोर मानसिनाथ' टेनसन गैया हेलिकप्टारजों थांगोन हेलिकप्टारजों फैगोन 100 जन पिअस दोङो बरसार नैलै গৰু মাংস দিয়া যদি দোকান বন্ধ হ'ব পাৰে যেতিয়া গাহৰি মাংস দিয়া এখন হোটেল থাকিব নোৱাৰিব অসমত কাৰণ ইয়াতে মাত্ৰ অকল হিন্দু নাথাকে ইয়াতে অকল মাত্ৰ মুছলমান নাথাকে ইয়াতে সকলো ধৰ্মী মানুহ সকলো জাতি মানুহ সকলো ভাষী মানুহ থাকে কোনো হোটেল বা ৰেষ্টুৰেণ্টত যদি গৰু মাংস চলিব নোৱাৰে গাহৰি মাংস চলিব নোৱাৰে अमा बेदर मोनजानाय नंलियानो बरसार जाखाना लाखाना अमा बेदर नों जाखाना लानो लुगैनोसै आरो जाखाना लाखानोसै आरो मा होनो मोनजालाय नंलिया सोरबा जुदि बुङो अमा बेदर बन्द जागोन बा इमान इजिलि थरि बे थरि अमा बेदरनि दुकानखौ बन्द खालामनो हागोन बिनो हिम्मत गैया जे अमा बेदरखौ बन्द खालामनो हानाय मोसौ बेदरखौ बन्द खालामनांगोन होननानै बिनाव आं चेलेन्ज होनना बुंनो हागोन बे मालाबाबो मोसौ बेदरखौ बन्द खालामनो माबायदि बन्द खालामनो हानो जों जुदि अबराव अमा बेदर जायोबा हारसाया दाउ जायोबा सोरबा मानसिया सोरबा बेलेग धर्मनि उट जायोबा सोरबा सैमा जायोबा सोरबा मोखौ जायोबा गाव गाव धर्मनि बे ट्रेडिशनेल बेखौ नों माबायदि बन्द खालामनो हानो दा हिन्दु मुस्लिम बै खाननैसोआसो आरो दा जाबाय दोङो मा होनना बुङो इमान दिन माने जोंनि नेताफोरा खमाय मोनाखैमोन मु एरियायाव मुस्लिम हाबना दोङो मु एरियायाव बांलादेशि हाबना दोङो हाबनानै दोङो बेफोरखौ खबर गैयामोन दा नैलै खाथियाव मोनफैलायबायना बिसोरनि एग्जामा खाथि मोनफैलायबाय आं नाम बुङा बेखौ मा एग्जाम होनना बुङो बिसोरनि एग्जाम खाथि मोनफैनायखाय ओइ जते तते घुरिना थाखिबि जेराव मेराव गिदिंनाङा जत जागा आसिल तात जा इमान दिननिफ्राय सब इसोरखौ बांलादेशिफोरखौ होखारगोन होनबाय दिनैयालासे होखारनो हायाखै सिरि सिरि जना थाबाय पार्टि खालामबाय थाबाय दिनै दा खाथि खाथि एग्जाम मोनफैनायखाय बिसोरनि एग्जाम मोनफैनायखाय सुरुआ जालायबाय दा होखारनायनि बेनि उनाव एग्जामा जोबखांबा पास जालायबा आरो स्रि हा नों आंल' हाल्ला खालामबाय थाबा जोंफोराल' जुद्ध जाबाय थाबा जाया जों गासैबो जागरूक जानांगोन जों शिक्षित जानांगोन माने काजिया जाबाथाय हिन्दु मुस्लिम जाबा जों बिसोर माला गोदोर गोदोर नेताफोरनि गथ'फोरा स्कुलाव थांबाय थादो स्कुलाव लांनो कारने 100 जन मानसि दोङो पिअस दोङो गोदोर गोदोर स्कुलाव फरायदो बिसोरनि रास्तायाबो जाम जाया बिसोरनि स्कुलाबो बन्द जाया जोंफोरासो आम मानसि जाय गामियाव थायो मुस्लिमनि गेजेरजों थांनो गोनां मानसिया बे थांनो हाया दंगा खालामना लाना नांलायना लाना बिसोर जोंथि फैनाया बिसोर बेपार खालामनाया जोंबो बेपार खालामनाया जोंसो लस जायो फैसाफोरा जोंसो लस जायो शिक्षाया जोंनियासो लस जायो जों नांलायना लाब गैया दा रायजोफोरा रागा जोङो साला हिन्दु जानानै मुस्लिमनि पक्ष बुंदो मुस्लिमा खानसे समाव जोंखौ जागोन आरे मानो जानो भाई जोंनिनो मानसि गासैबो मन्त्रिया जोंनि हा आर्मिनि प्रशासननि गासैबो पावारा जोंनि आखायावनो दोङो आब्दुल कालामा राष्ट्रपति जानानै दिनै इन्डियाखौ सलायलांबाय आरामसे सोरबा मुस्लिम प्रधानमन्त्री जाबा मुख्यमन्त्री जाबा थोरि अत्याचार खालामगोन अत्याचार खालामनाया मोनसे कानुन दोङो मोनसे ल' दोङो जायखौनो बेखौनो इलिगेल खालामनायानो जेरै मेरै आरो दा भाइरेल जाबाय थादों नाम घरावनो मोखौ बेदरखौ सोरबा गारना दोनो आरे जाय मानसिया बेदर जानो कारने एलाउ गैया बे एसेसो जायो सिरि सिरिसो जायो बेदर जोंनि जानायखौ सोरबा नुबाथाय मिथिबाथाय जोंनि बेदरखौ बन्द खालामनो हागोन ना बिसोर एसेसो जायो बेफोर मानसि सोरबा नाम घराव गारना दोनहैगोन नामा बेफोर जाबाय नै दा इलेक्सन खाथि मोनफैनायनि खेला बेफोर एक नङा जोङो मुस्लिमनि मस्जिदखौ जों मानिया इसोरनि आल्लाहखौ जों मानिया इसोरो जोंनि भगबानखौ मानिया किन्तु जोङो बिसोरनि भगबानखौ बा आल्लाहखौ मानिया होननानै जोङो थांनानै बिसोरनि मस्जिदाव अमा बेदर गारनानै खेमता गैया थांबाथाय गोसोआ लिर जाहैबाय आरो जियानो जाय इसोरनि आर माबा मस्जिद गारबा मायबाफोर जागोन गियो मिथिबाय बेफोरो माने जाय मानसिया उग्र टाइप जालांबाय इलेक्सनफोराव गिदिंनाय बेफोर मानसिया खालामदोंबो जानो हागौ बा मोखौफोरा थैनायनि उनाव मबा दुब्लिफोराव गारना दोननाया फबना दोननाया सैमाफोरा खेंना लाबोदोंबो जानो हागौ बा सोरबा मोखौ बेदर बायनो थांदो मोखौ दाननाय दखानाव बेनि उनाव मोखौ बेदरखौ प्लास्टिकआव लाना फैबाय गारियाव आलायना दोनदों सैमाया थपके थेंना लाना थांबाय भुलावनो मन्दिर खाथियाव मोनहैबाय बेबो जानो हागौ नङा होमबा
थ' रावबो मुस्लिमा जानि बुजि बेबायदि मन्दिराव गारिया मिथिबाय आरो रावबो हिन्दु मानसिया मुस्लिमनि मस्जिदाव अमा बेदर गारिया रावबो इमान गिदिर पाप खामानि मावा मिथिबाय थ' आंनि बुंनायफोरखौ नेगेटिभ सानना लोगोफोर जोंनि फंबाय बिनानाव फंमुआ दिल्लीयाव थायो सोरबा कलकातायाव फरायो सोरबा वेस्ट बेंगलाव दोङैयो थ' हिन्दु मुस्लिम खालामनानै जोंसो हाल्ला खालामनानै जों थागोन गामियाव सेफ खिन्थु बै फरायनो थाहैनाय गथ'फोरा जाय बिनानावफोरा फंबाय मुवा मुस्लिमनि गेजेराव कलकाताफोराव बा वेस्ट बेंगलफोराव बा दिल्लीफोराव फरायना दोङो आजमगढ़ मुजामगढ़ दुनियानि जायगा दं मुस्लिम जायगा बैफोर जायगायाव फरायनो थांनाय गथ'फोरखौसो जुदि जोंफोरा नैयाव थानानै मुस्लिमखौ अत्याचार खालामबा जोंनि बै गथ'फोर फंबाय गथ' गथाय फरायनायफोरखौ अत्याचार खालामबा बेफोरखौ सोर खहाय खालामगोन सोर हेल्प होगोन बिसोरखौबोथ' नायनांबाय थ' बेनि थाखाय बिसोरबो जाहाथे बिपदाव गोलैया जोंबो जाहाथे बिपदाव गोलैया बेनि थाखाय गासैजोंबो मिलायना थानांगौ आरो खिन्थु बेफोरबायदि हाल्ला खालामबा सरकारनि उपरावसो एक्सन लानांगौ कि सरकार नों मा नायबाय थादो नों मा खालामबाय थादो हिन्दुआ मुस्लिमखौ प्रेसार होदो बा मुस्लिमा हिन्दुखौ अत्याचार खालामदोंबा सिदा एक्सन ला गावनि सिटनि थाखाय गावनि माबानि थाखाय भटनि थाखाय सोरखौबा पाब्लिकफोरखौ खस्थ' होनाया गथ' गथायफोर फरायनायखौ बाहेरायाव थाहैनायखौ खस्थ' होनाया बहुत गिदिर पाप बेफोरखौ नुबा बा खोनाबा हामा नाङा आरो जों बिसिना गिदिर मानसिनाथ' टेनसन गैया हेलिकप्टारजों थांगोन हेलिकप्टारजों फैगोन 100 जन पिअस दोङो 100 जन गारि दोङो टेनसनानो गैया टेनसना जोंहासो दोङो ना जों मुस्लिमनि गामिखि दा थाबायना थांनोनो हानाय नङा हा गारि लाना थांनोनो हानाय नङा हर जाबा गिनाय एसे मायबाफोर खालामगोन मन्थ्रिफोरनियाथ' खुनु टेनसन गैया बिसोर बुंनानै थांगोन काजिया खालामनानै बेफोरबायदि काजिया खालामबा माने जोंनिनो बिराद लस आरो जोंफोरा मानोना सबसे पिसपरा जातिथ' जोंफोरा आरो पपुलेसनावबो खम जोंफोरा हारसाफ्रा माला गावसोरदो गाव गोरियाजों नांलायफ्लाना स्लेब साइड जानो हागोन न' बर'फ्रा ग्रोबखि गोरियाफोरजों नांला लाबायनि न' बिराद असुबिदानि सन्मुखीन जानो गोनां जायो आरो फेस खालामनो गोनां जायो बबेबा केरेलाव दोङो कर्नाटकआव दोङो गोजान जायगायाव मानसि खामानि मावनाय दोङो आरो ना थाखा फैसानि थाखाय अभाबनि थाखाय कम्पानिफ्रा मावनो थांनो दोङो रुम भारा लायो बाहेराव ना बेफोर मानसिया सिकिउर गैया आरो बेफोराव जुदि इन्सिडेन्ट जाबा दांगा जाबा बिसोर माने बहुत बिपदाव बहुत क्रिटिकेल कन्डिसनाव थायो आरो थ' बे जायगानिफ्राय गावनि न'आलासे फैनायावनो बहुत माने प्रब्लेम फेस खालामनो गोनां जायो ट्रेनाव फैनायाव गिथावना माने बोख्लायना माबाफोर खालामगोन जां माबाफोर जागोन जां बेफोरबायदि आरो ना थ' मालायनि थाखाय जोंफोरा खुसि जानाङा जों जोंनि मथे थाबानो जाबाय जोंबो माने मालाय हारि गोदि सैतान जानांगोन आरो गासैजोंबो मिलायना थानांगोन सलायना जानांगोन आरामसे